जोबोद गोसोखांदों आयै नों आंखौ अननाय बायदि आंखौ रावबो अना गोदो आं जेब्ला दाय मावोमोन नों आंखौ बुजायोमोन बानजायोमोन आयै बै समाव नोंनि बुजायनाय बानजायनायफोरखौ आङो रायनाय बायदि मोनोमोन आंखौ अना होननानै आं सानोमोन आयै आं दायो नोंखौ जोबोद गोसोखांदों आयै बिमानि अननाया अननाय बिमा बायदि रावबो अना साननानै लादोंमोन आं आंनि बिखुनजोआबो आंनि बिमा बायदि अनगोन नाथाय आयै बहा जाया गोरोबा बिमाया बिमाखा बिखुनजोआ बिखुनजोखा जेसेबांखि गोरोबा मानो आलादाखा आयै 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 आंखौ लांफैदो नोङो आंखौ लांफैदो आं बेबायदि बिखुनजोजों संसार जाफाजाबनो हाला आयै आंखौ लांफैदो नोङो बे बिखुनजोनिफ्राय आंखौ उदां खालामफैदो आयै नोङो बाजै हा माथो बाजैलाय गाबबायसो दङ बाजै ओइ बाजै नों माथो गाबबायसो दङ मा जादों मादैया नोंखौ रायदों बुदों नामा आदाया नोंखौ ओहो नों देलाय आंखौ माला रायफेरो माला बुफेरो रावबो रायाखै बुवाखै अब्ला मानो गाबदों नों बाजै गाबनो गोसो जादों आं आइखौ गोसोखांदों आङो जोबोदनो ओह बाजै नंगौना गोसोखांखागोनथ' आरो गाबनाङालाय बाजै आं नोंनो दिनै मोनसे जोबोद खुसिनि बाथ्रा खोन्थानो बुं दे माथो खुसिनि बाथ्रा जालायगौ नोंहालाय नों दायो जेरै हारसिं जिरायनानै गावनि बिमाखौ गोसोखांनानै गाबबाय दङ आंबो दिनैनिफ्राय गाबफेबाय थांसिगोनदां बाजै नोंलाय मानो गाबनांगौ जाखो नोंलाय बिमानि सेरावल' दंखायो माथो ओहो बाजै बेनिखायनोथ' आं नोंनो खोथाखौ बुंनो नागिरदोंना गाबनाङालाय देलाय बाजै आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो नों गाबबाय थायोबा खोन्थाया आङो दे खोन्था दे नै ना बाजै खोनासंना बोरै खोन्थागोन जादों बाजै नोंनो बोरै खोन्थागोन आथिं आखाइ मिजौनाय मोनजोबलायबाय गोसोफोरा गेद्दें गेद्दें मोनदों बाजै नोंथ' माबा मोनसे दाय मावनानै लाबावखाबाय नङा होनलाय थै बाजै बिदि नङाना खोनासं बाजै आं दे सानसे नोंनो बुंदोंमोन ना आंहा रं नम्बर जादों होननानै दा बे रं नम्बरजोंनो आङो दिनै लोगो हमलायनो नागिरदों आरोना बाजै आयु हाबाब र' मा जाखो लोगो हमनोल' नङा आरो दंबावो खोथा बाजै दा खोथाया बेसो जाबाय मा आंहासो बोरै लोगो हमहैगोन आं माब्लाबाबो बेबायदि रं नम्बरखौ लोगो हमफेराखै माबायदिबा हमगोन माबायदिबा नुजेननायगोन रायज्लायजेनगोन बेनिखायनो थ'ना बाजै आंजों थ'फा नोंबो थैनोसै आङो थैनोसै लासिंसिंनो थै बाजै माखौ थैलाबायनांगौ थौना बाजै ओंखारदोना ओमफ्राय बाजै नोंबो नायनो हाखाबाय आंबो लोगो हमनो मोनबाय ओमफ्राय फसायलायोब्ला आं दिनैनो थांफाखानोसै हाबाब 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 मा गोसो बेफोरलाय मेगनजों नुलाया खोनाया मिथिलाया मबाइलाव रायलायनाय आन्थायावनो इसेबां गोसो होबाय औ बाजै नुलायाखैब्लाबो बिनि गोदै गोदै रावफोरानो आंखौ बोदोर बावलि खालामबाय गाब्र'गोन नोङो गाब्र'गोन हाखराव गाब्र'गोन नोङो हाबाब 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 बेबा मा धरननि मानसि गोसोम ना गुफुर ना हायथा ना गोजौ ना लोंनाय जानायजों गोदोसोनानै थाग्रा न' बांबा दंना गैया हाग्रानिसो मानसि ना न'निसो मानसि बेबा सेंग्रायानो जोब्बाय आरो नोंहा हो संसाराव सेंग्रायानो जोब्बाय कारेक्ट नम्बरजोंसो हाबा जानांगौ रं नम्बरजों हाबा दाजाखा गथ' नङाना बाजै नों जेबो दा बुंथारसै आंनि गोसोआ मानिथारला आंनो बेखौनो नांथारसिगौ नों नांथारसिगौ होनबानो जायो आरो जाम्बि नों नांथारसिगौ होनबानो जायो आरो जाम्बि बेबा हिनजाव गोनांखा ना मा जानांगौ गथ' गथायानो साब्रै साबा दङ फिसौ फिथाइ मोनलायनाय हाथाय गलायनाय खानाय मोनजोबबायनाय जियानो जाया बाजै आंनि गोसोआ मानिला ओमफ्राय गोमथायानो दङ माथो थै बाजै गोमथाखौ बावगारबाय आङो थौदो दे बाजै थौदो नों न'आव थाबाय थायोब्ला बिदिनो गाबबायसो थागोन बेनिखायनो आंहाबो लाब जाबाय नोंहाबो टाइम पास जाबाय थौदो बाजै थांनोसै रं नम्बरनो फानहरजाबासो बोरैबा मिथियाखै आजिखालिनि मानसिफोरखौ फोथायनो हालाहाय बाजै बेयो बेबायदि मानसि नङा आं मिथिगौ नों बेजों संसार जाफानो मोनदों हो नों बेजों थाफादेरनो मोनदों मिथिजोबनानै बिनि गासै बाथ्राखौ नों बांद्राय लेब बुंग्रा जाथारबाय बाजै थौदो जल्दि उथिदो थांनोसै थौ गोख्रै दानो आंखौ नेनानै दङनो बियो थांफानायाथ' थांफागोनहाय उनाव नोम्मायासो आंखौ दाय होआबानो जाबाय ओरैनोबा एसेयावनो नांजाखायो आंखौहाय बेसे गोजान दंबावोहाय आयौ बहाथो लोगो हमलायनो नागिरदों बाबाय दे आङो बाबाय थाबायनो बाबाय आङो
नंगौना नंमाराना रं नम्बरफोराबो थगायजादोंसो ना मादोंसो ना थगायाखैहाय बाजै नंमारगौ मानो फोथाया र' नों लोगो मोनबासो नंमारगौथ' होननानै बुंगोन लकेसनखौथ' बेखौनो हरदोंमोन बियो ना बहाबासो दङ नेनानै ओमफ्राय सेंग्रानि नामालाय मा नाम ओमफ्राय मा मावोनो नामा ना बाजै जि मोजांखा आं नोंनो खोन्थाबा नों गावसो फसायगोन बे नामाथ' ओरैबायदि गोदैखा नामखौ नायबाथ' मानसियाबो जोबोद हेन्डसाम जागोन बायदिखा बाजै बाराबा आंखौ लाबोफानाया गावहासो फसायना खारफालांगोन बे दा बाजै गावहासो सायनांबाय बेयानो रं नम्बरखौ कारेक्ट नम्बरजों फैनायानो हनै बेसेबां असान्ति आंहा न'खरा आरो रं नम्बर ओमफ्राय माथो मावनो खोन्थायाबो नामखौहाय बिकि होननानै खोन्थादोंमोनहाय बाजै बिकि ओमफ्राय ने आर्मि मावो होननानै बुंदोंमोनहाय बाजै आर्मि नंमारगौना नंमारा दा आंथ' आर्मिनि ड्रेस गाननानै फै होननानै बुंदोंमोन बुंनायालाय होमबासो आं फोथायगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय मा बुंखो आर्मिनि ड्रेसावनो फैमारगोननो हो आर्मिनि ड्रेसाव फैगोन होनखो ना फैया होनखो मा होनखो मैया नेटवर्कआबो थांलाय फैलायमोन नालाय बारा मोजां खोनायासै जाम्ब्रगोनहाय गथ' नों जाम्ब्रगोन मोजां सानै हयै खामानिफोरखौ मावखा सेंग्रायाबा मा धरननि खलथासो ना थान्दा रामसो ना जोबोद थान्दा बाजै जोबोद थान्दा सेंग्रायासो थान्दा न'खराबा माबायदि अबस्थाफोरा जानोबा दंना गैया गायग्रा हाफोरबा दंना गैया न'फोराबा माबायदि गिजिना गब्लंना माबायदि मिथिदों नोङो नुहैदों आर्मि मावलायनायानो न' बां मोजां नङा जागोन नामा आरो गंबा सिथ्लाफोर माने टाइल्स गोजासो बे बाख्नायसोबाय था नोङो बाख्नायसोबाय था गोरै गोरै फनाव बुंहरनायखौनो बिराद नंगौ साननानै बाख्नायसोबाय था नोङो बिमा बिफायाबा माबायदि दै गुदुं बायदि ना गुसु बायदि बेखौथ' आं दायो बोरै बुंनो हाबावनो बाजै दै गुदुं बायदि ना गुसु बायदि मोनलोंहैनाय नायबासो मिथिसिगोन गुदुं ना गुसु मानो दाबो फैयासै बेलाय आंखौ बेयावनो लिंहरनानै दे थाब थाब फनफोरा हरदो लिंहरदो गसंबाय थानो हालाय लांला आङो जिरायनोसै आं दसे थाब दे र' दसे नेबावनोसै सफैयाबाथाय फन हरनोसै आया दिनैनि प्रग्रामा केन्सेल जागोन ना माथोब्रा आंनालाय सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ लोगो मोनखो बे दाउखाजों ददेजों बेयाव मा खालामफैदों बिसोरलाय दिनै मा लांफैदों आया दालाय मा खालामबावनांगौ जाखो आङो लोगो हमनो ना थांफिननो आरो आं लोगो हमबाबोथ' बिसोरो नुगोन बिसोरथ' खोन्थाना होथारगोनलै आया मा खालामबावनांगौब्रा आयु हनै अलंबारा हा अलंबार आंखौ मानो फैदों होननानै सोङोब्ला आं मा होननानै खोन्थागोन दे दायो बाजै अलंबारा बेयाव मा खालामनो फैदों दाना मा जाबावगोन जोंनि रं नम्बर हमनो नागिरनाया आया बाजै मानो फैनांगौ बे अलंबारालाय बेयावलाय दालाय बाजै मा खालामनांगौ जाखो लोगो हमनो हागोन ना हाया मा लांफैदों बेबा आरो बेसे गोबाव थागोन बेबा बेयाव र'लाय आं गाज्रिनि अलंबार थैबाय दाना सोंबा मा होननानै खोन्थागोन आङो नोंसोर बेयाव मा खालामनो फैदों अलंबार नों बुंग्रोलाय नों मानो फैदों आंनि अफिसनि सासे लोगो मानसि आंनिफ्राय फैसा दाहार लाथ'नाय दङमोन बेखौनो दिनै हरोनो आरो लिंहरनायखायनो फैदों आङो ओमफ्राय नोंसोरलाय मानो फैदों आरो थांफिननाया बेसे गोबाव जागोन नोंसोरनिया बेसे गोबाव जागोनथाय बुंनो हायाहाय माथो लांनो फैदों माथो थगायबाय थानोहाय नंगौखौलाय नोंखौ डाइरेक्ट खोन्थाना होनोसै आं नैहाय जोंना दाउखाया सोरबा रं नम्बर जादोंनो बेखौनो लोगो हमनो फैदों रं नम्बर होमब्ला नोंसोरबो बे खामानियावसो फैदों नोंनि बुंनायखौबो बे लाइनावनो बायदि मोनबाय आङो नोंबो सोरखौबासो लोगो हमनो फैदों नामा नोंनि बुंनाय साइसानो बेबायदिसो जादों बे मिसाखौलाय मा होननो आंहाबो सासे रं नम्बर जादोंमोनलै लोगो हमनो फैदोंमोन आं बेबो रं नम्बर हमनो फैदों आंबो रं नम्बर हमनो फैदों ना जों सानैजोंसो जायाखैथ' रं नम्बरा ना नोंसोर सानैयासो रं नम्बर जालायदों ना माहाय नोंसोर सानैखौसो मोनलायलांबाय आङो सानैबो रं नम्बर हमनो फैदों दिनै हाबाब बाजै अलंबारालाय गामिनिनो मानसि आंलाय बेजों मानो रं नम्बर जानांगौ जाखो बेहालाय हिनजावानो दंखायो माथो आंहाखि मिथिया आरो मा नाम होनदोंमोन नोंनि रं नम्बरनि नामा हो मा नाम होनदोंमोन जाव आं बोरैबासो मोनबाय दै खोथाफोरखौ माथो गोरोबहांसो मोनबाय लाइनफोरा माथो आंनिथिंसो थांगासिनो आंनि गोसथोनायनि नामा बिकिसो मा बिदिब्ला आंजों रं नम्बर रायलायबाय थानाया आंसो आंनि रं नम्बर रायलायबाय थाग्रा सिख्लानो बिकि नाम होननानै खोन्थादोंमोन मा अलंबार नों बिदिब्ला
उदै साजोबसिगोन आंनि उदै साजोबसिगोन नोंखौ होननानै मिथिनायमोनब्ला आं रायलायनाय नङामोन अलंबार नों मानो बिदि मिसा मिसि हिनजाव थाखानानैबो गैया होननानै मानो बेलेग गुबुन नाम लानानै आंजों बेबायदि मोजां मोननायनि फावथिना खालामा मानो आंनि गोसोखौ सिगाबा नोङो मानो आंनि गोसोखौ बोदोरबावलि खालामा ओइ फाग्लि फाग्लाफोर लासिंसिं तात आंहासो लाजिनानै बहा थागोन बहा मा मागोन जालायलांबाय थौदो थांसै लासिंसिं दा सोरबा गामिनि मानसिफ्रासो नुजोबलायलांसिगोन बे आयै बरनाम गैयिनि बरनाम दावराव खालामना दालासै नोंसोरो रं नाम्बारालाय आरो मालाबा बिदिनो एक्सिडेन्ट जाखायो मोथियाव बुजिलायियाव दे जि जाबाय दे थांदो अलंबार नोंबो थांदो थां फैदो दावखा नोंबो फैदो अलंबार जुदि बिकिया नोंनो मोनब्ला आं दायलाय मा होननानै नोंजों रायलायबावनो आंखौ निमाहा होदो मोनथियैयाव नोंजों आङो गोबां बायदि रायलायफ्लांबाय आंबो नोंखौ निमाहा होबाय बावगारलायदोनि आरो लोगोफोर मोनलायबा माथो होलायदे बेबायदि नायख्लोंनानै थानाय दाजा आरो नोंनि हिन्जावनो बेफोर खोथाखौ दामिथिहो थांनोसै थादो रथलाय हो दे अन्नानै नोङो एसे साइडआव थांथ'नो हागोन नामा दसे सम दे जल्दि दावखा दालाय नों माथो सानखो साननायालाय गोबां सानदोंमोन नाथाय दायो मिथिनानै सिनायनानै गासै साननायानो गोमोरलांजोब्बाय नोंखौ होननानै मिथिनायमोनब्ला आं एसेबां गोसो होनाय नङामोन आं जोबोद गोसो होबायमोन आंबोथ' नोंखौ सिनायाखैमोनब्लाबो मिथियाखैमोनब्लाबो आंबोथ' जोबोद गोसो होबाय दावखा आं गोसोखौ फिरायफिननो हाया मोनदों बिदि जेबो दा बुंसै अलंबार नोंहा हिन्जाव दंखायो नों सेंग्रा गोरलै नंलिया दावखा नों फोथायोब्ला आं नोंनो फंसे बाथ्रा बुंनोसै औ हिन्जाव दङ बे सैथो नाथाय दावखा आंहा हिन्जाव दंब्लाबो गैयै बायदिसो मा बुंनो नागिरदों नोङो औ आं दायो नोंनो मा होननानै फोरमायजोबनो आंनि हिन्जावा दाखालि सोरबा हौवाफोरजों खारफालांबाय दायो आं हारसिंसो दावखा नों जुदि आंखौ गनायनानै लानो हागोनब्ला आं नोंखौ दिनैनो दानो लाना थांनोसै आं दायो मा बुंबावनो जोमैया थारैनो खारमारबायना औ जोमैया जुदि उनाव फैफिनोब्ला बे आरो माब्लाबाबो फैफिनला आरो बे फैफिनब्लाबो बेखौ आं आंनि न'आव माब्लाबाबो सोला बिहा आंनि गोरबोआव जायगा गैला दिनैनिफ्राय नोंल'सो आंनि गोरबोआव जायगा दङसै आं मा बुंबावनो होनाय गोसो फिरायफिननो हाला आंनि गोसोआबो बोदोर जाबाय आं जेबो मिथिला आंनोबो नोंखौल' नांगौसै आंनोबोथ' नोंखौल' नांथारसिगौ फैदो नोंनि बाजै फैयै सिगाङावनो जों खारलांदोनि नङाबा नोंनि बाजै फैयोब्ला जोंनि सानैया माब्लाबाबो जाफुंनाय नङा